बिलोनिया बखाक हास्तेनी रिशमुखनी अंडरो मोहिनी नगर पंचायतनी 2 नंबर वार्ड गांधीपारानी लुकुरकनी थानीवो बीजेपीनी खरकसा आदं जेफ्रु बीजेपी त्रिपुरा हास्तेवो कप्लाई अंगै फाइक्या आबोनी 3-4 months अंगमानी यागोलो मोहिनी नगर पंचायतनी नुवापारानी धनु त्रिपुरा मुंगै खरकसा ओ गांधीपारानी लुकुरकनी थानीवो गरीनु खुंनि बरक रकनो नक रेनाय हनै नैचिनि सिमि थामचि हाय गरीनु खुंनि बरक रकनी थानीवो 200 रुपीस खाई रां खागै तलांगो धनु त्रिपुरा मुंगै खरकसानि यागो रांमा रिखा हिनि शाखा कामिनी खरकसा चाक्राजक कोक्तमावते बसाइमानखा धनु त्रिपुरानि यागो 200 रुपीस खाई रां रिमानि यागोलोबो ताबुकबो गांधी पारानि लुकुरकनो नक रजाक याखौ आसक सिमिया कोक्तमावते बसाइमानखा सालसा गांधी पारानि लुकुरक पालखे मोहिनी नगर पंचायतनि नुवापारानि बीजेपी ओ सामुं खायनाय धनु त्रिपुरा बाय मालाई कक संखा 200 रुपीस खाई नोंजोंनो नक रिनाय हिनै रां नावैबो तांगै ताबुक फानो जों नक मान्या हिनै सोंमा बाय धनु त्रिपुरा खरकसा चाक्राजकनो बुफुरु नोंरांरि उमक सुमक कक हामे सावै बुनानि नायख्या तै धमकी रेवो हबो हिनै कोक्तमावो साइमानखा लुकुरकनि बागै ताबुक आमनो जाजाय खाय नायथाय गलायो हास्ते हापांरक रां 200 तलांगौ सोर रां 200 तलां हा दुनो बो पातेनि बर हा आंगो बिजिबिनि तामाने इने थाने रां तलां थाखाबो मुगरनि हिनि तलां थांगौ 200 टाका तलांखा तेन ताबो पानी मामुया ओ आनि कटिन दारे बतलां जा ओ आरो बतलां जा बिनि दारे बतलां जा पारानि जतो पारानि फुंसि मारा जा नों ताबो नं मांखादे माया नोंथ जों दा मांखादे मायाबा तेबुतो रां साहाबले 200 टाका र नाबरलाय ता फुंकला कक्सि सैया कक्सि सैया संगै त माहि साबो नों संगै त माहि सा बुरैया गगौ बुलायनानै बिसागो बो बुरि ब्रोबाय त मा बुलायनायबो आनो बुनानै हिनो कक्का सेन्थु कक्का कक्का सादिया हिनो इसांगनाव बुलायनानै हिमबानाव पुलिस रनो इनफर्म रखलायमिया देखाय आन्दार बुंदो दंबा